ให้ควันทงชีวันไว้พอคุณนะอะไรกันอ่ะमाबायदि मोनदों सना खावलाया बेसे गिदिर बुआ गाना बिदि नङाना बियो बिदिखौनो नों बिदि ट्रेन्सलेट बानायबायब्रा ओमफ्राय कट हमसाय कट नोंजों आंजों आनसलिकआव बुजा हैनाय होननायखौ नै फार्स्टआव हो माबायदि मोना सना खावलाया बेसे गिदिर बुआ नोंजों आंजों आनसलिकआव बुजा हैनाया सना नोंजों आंजों आनसलिकआव बुजा हैनाया होननायखौ बोरै खनगोन चाइनानि खोनासंसै ना रायजोफोर देให้ควันทงชีวันไว้พอคุณนะเมื่อวันพรชีดังพันไม้จะวันเปลี่ยนวันเปลี่ยนโบจะไรอันโซลี因为外围老老心头，俺说的反说。우리야 다니야 내 소시도 먹어. 사라 삼타이바리야 जोंखौ मिथिजोबथारबाय दुब दुब दाब दाब बुजानायखौ लावथि बायलायजासे बुजानायखौ बेनो नामा मोजां मोननाय सना सारा सामथाइबारिया बेखौ बोरै खनगोन चाइनानि 就算想要泪我삼타이바리야用太繁华，心太短话，用当狂喜欢来玩我。哎呦哎呦哎呦बोसोरसेसो टाइम लागोन सोलोंनो जाबायमोनलै जाथ'बायना आच्छा बे जाबायमोनलै बेखौ बोरै होनो चाइनानि 先拐拐，你就很快。 थारमाने बर'नि खुलुमबायखौ मारै होनो थेंक इउ जाबाय थेंक इउ बोरै होनो मियाव मियाव माने गोसोआव लादो थेंक इउ होननाय जायोनो मियाव माने गोजोननाय थाबाय बिथांजो थेंक इउ बाय